So guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि CreatorBidur YouTube चेनेलाव गिबियावनो बैसागो बोथोरनि गाहाम हामग्लायनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। So लोगोफोर दायो नै नोंथांमोना भिडिअ नुदोंना स' बे भिडिअआ जाबाय मोनसे शुट भिडिअ आरोना मोनसे गोदान एलबामनि भिडिअ शुट खालामगासिनो एलबामनि मुङा जागोन DaoRao स' बेखौ रोजाबदों नितामनि बर' आरो लोगोसे लोबो बरो स' नोंथांमोना बे एलबामखौ थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन स' दिनै फार्स्ट शुट खालामदों दिनै स' नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन स' जोबोर मोजां जागोन एलबामा स' लोगोफोर नोंथांमोना जेब्ला बे एलबामा रिलिज जागोन ना एगारगोन अब्ला नोंथांमोननो आङो डिसक्रिप्शनाव लिंक होना जागोन स' शेयार खालामनानैबो होगोन आङो कमिउनिटि टेबाव नोंथांमोना थाबैनो नुगोन बे भिडिअखौ स' जोबोर मोजां जादों स' नोंथांमोना नायलांबाय था नैबे जाबाय शुट खालामनाय स' शुट खालामनायखौ नोंथांमोना दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बनायनाय जादों स' नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर नै दायो शुट खालामगासिनो दङ ओमफ्राय नै लोगोफोर आं नोंथांमोननो फोरमायना होनो बिथाङानो नै एक्टरा ओमफ्राय बे गाननि मेथाइखौ बिनो रोजाबदों लोबो बरो ओमफ्राय नै आं दायो नोंथांमोननि एक्ट्रेसखौ दिन्थिना होनो नै एक्ट्रेसआ सीमा बसुमतारी बिनि मुङा सीमा बसुमतारी एक्ट्रेसआ माबाफोर बुंनो सानदों नामा आं लाजिदों फार्स्ट टाइम ना बिनो फार्स्ट टाइमानो ओमफ्राय नाजानोसै बेसेबां हायो ना मा होनो जोंनानै ओमफ्राय एक्टरा बिनो नै साइड पार्टफोरानो डान्स खालामनायफोरानो ओमफ्राय बिथिंहाय नै नायग्राफोरा नोंसोरखौ गोदान बोसोरनि जै लोगोफोर नायग्राफोरा नै बोरै नांदों नोंथांमोना नायनानै शुटिंखौ मोजां ना दे ra konjeba ra dampin modal beda nekoy beda oh noni sama beda nih kok dia sama siapa kita bibi untuk tagan salah yang kita pun ada menci suruh lagan ada mani kaya lagon lagi ya pasti pernah lagon dia nunggu menci suruh ada music rhythm dapat bersama एक्ट्रेसआ माबाफोर बुंनो सानदों नामा आं लाजिदों फार्स्ट टाइम ना बिनो फार्स्ट टाइमानो ओमफ्राय नाजानोसै बेसेबां हायो ना मा होनो जोंनानै ओमफ्राय एक्टरा बिनो नै साइड पार्टफोरानो डान्स खालामनायफोरानो ओमफ्राय बिथिंहाय नै नायग्राफोरा नोंसोरखौ गोदान बोसोरनि जै लोगोफोर नायग्राफोरा नै
बोरै नांदों नोंथांमोना नायनानै शुटिंखौ मोजां ना दे Cái này thì cái gì phải bộ? Cái này phải. Bạn sẽ phải siêu phải, sẽ phải phong độ phải. Nè, aku dulu hết không bao? Ra vậy đây bây giờ. Bay đây, bố sẽ bên này cái gì? 뮤직 온 기디가 맞 그래. 네. 자, 당바이니 당 들어. 네, 믹스 한다. 네. 안 리믹스 리믹스 보고 그래. 아, 맞네. 너가. Nebe dengan anu ni kedan dan hina kedan kacula kedan bat. Siapa? Ibu noa sahaja mana? Dani sih kan? Betul tu bisa kan? Terhayal. Ada pun nama. Ya. Berapa? Jangan dah.